दिनैहाय जोंनि आबौ उस्ताद कामनि कुमार नार्जारिनि 99थि जोनोम सान बिथांनि जोनोम सानाव नैबे जोंनि बिरनाखाता ओनसोलावहाय बिरनाखाता गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय बड'लेण्ड जे न'ब्लां दङ सायनासालि दं बेयावनो बिथांनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे जोंनि फिथिखा थुनलाइयारि गौथुम आरो क'क्राझार साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम जयै आरो जोंनि बिरनाखाता मौजानि रायजो राजाफोरखौ लानानै बिथांनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे मोनसे सावराय बेंखन मेल बिथांमोना खुंदों। बियो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। क'क्राझार साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा थुनलाइयारि गौथुम ज' नांनानै बर' माहारिनि गेदेमा सुबुंफोरनि सायाव रिसार्च प्रजेक्ट मोनसे लानानै 6 दाननि 1 बोसोरनि रिसार्च प्रजेक्ट लायै बिथांमोननि जिउ आरो बिथांमोननि मावलांनाय हाबाफोरनि सायावहाय रिसार्च खालाम गांसे गिदिर बिजाब दिहुनबोबाय थादों। गिबि प्रजेक्टआ बिथांमोना प्रसेनजित ब्रह्मनि सायाव लादोंमोन। बिनि उनावहाय बिथांमोना जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जिउ खौरां आरो मावलांनायनि सायाव बिथांमोना लादोंमोन। बिनि उनाव बिथांमोना सला उस्ताद मुंनि सासे सुबुंनि सायाव बिथांमोना लादोंमोन। दा फैनानै बिथांमोना उस्ताद कामनि कुमार नार्जारिनि जिउ आरो बिथांनि मावलांनाय हाबाफोरनि सायाव रिसार्च प्रजेक्ट लानानै बे रिसार्च प्रजेक्टआ जोबखांनानै गांसे गिदिर बिजाब बिथांमोना दिनै बेखेवगोन। दा बियो जोंनि बर' माहारिनि जे जारिमिन आरो सोदोमस्रियाव बिथांमोननि मावनाय रिसार्च प्रजेक्टआ आरो बिथांमोननि दिहुननाय जे बिजाब बियो अरायबो जोंनि बर' थुनलाइनि बाख्रियाव बिहोमा होलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। आरो बिथांमोननि प्रजेक्टआव आङो खेंसालियायै माने बिहोमा होबोबाय थानो मोननानै मदद होबोबाय थानो मोननानै आं गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों। जेब्लायबो बिथांमोना जे प्रजेक्टफोरखौ लादों आङो आन्दोआव थानानै बिथांमोनखौ मदद होबोदों आरो बे रिसार्च प्रजेक्टफोरखौहाय मावफुं बिथांमोनानो गासिबो दायथ' लानानै मावजोबदों। आं गोजाननिफ्राय बिथांमोनखौ मदद होनो हानानै आं गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां सानदों। आरो दिनैबो आबौ उस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि जोनोम सानाव बिथांमोना जे बे रिसार्च प्रजेक्टखौ फोजोबनानै साबना हामना गांसे बिजाब बिथांनि जिउ खौरां आरो बिथांनि मावलांनाय हाबाफारिनि सायाव जे बिजाब दिहुनदों बे जोबोद बाख्नायथाव खामानि जादों। आं फिथिखा थुनलाइयारि गौथुम आरो क'क्राझार साख्रिआवला गौथुम मोननैबो आफादखौ आं गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे आबौ कामिनि कुमार नार्जारिनि 99थि जोनोम सानाव आं बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों। बेनि गेजेराव मोनसे सोंथि जिखिनि क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा हानजानि जा हाबाफारि मावबोनाय नोंथाङा खेंसालियायै एबा मदद होबोदों। दा बेबायदिनो बर'नि माखासे लेजेन्डारि हिर'सफोर दङ। बिथांमोनखौबो जों बेबायदि गोसोखांनानै बा बिथांमोननि सायाव सावरायनांगौ दङ। दा बे बेलायावहाय नोंथाङा एसे ससियेल वार्कार बा राजनितिनि सासे दैदेनगिरि हिसाबै हाबफुंजोबा बेबायदि बेलायाव सरकारा माबायदि खामानि मावनांगौ होननानै सानो? जे दिनैसिम बिथांमोना रिसार्च प्रजेक्ट क'क्राझार साख्रिआवला गौथुम आरो फिथिखा थुनलाइयारि गौथुमा जे रिसार्च प्रजेक्टफोर लाबोदों आं खेंसालियै जे बिथांमोनखौ मदद होबोदों बेयो खुनु सरकारि मदद नङा। आंनि बेक्तिगत आंहा जिहेतु बे फिल्डआव जोबोद इन्ट्रेस्ट दङ। आं आरो गोबां खामानिफोरजोंहाय बेस्थ' जानानै बेफोर खामानिखौ आं मावनोबो रोङा आरो आं मावनो थाखाय समबो गैया आंहा। गतिके बिथांमोना बे खामानिखौ मावनो गोरों जेरैबो बिथिं आखा फाखा आरो जोबोद माने बुंनो थाङोबा रोंगौथि गोनां सुबुंफोर। प्रफुल्ल' हाज'वारि सारनि दैदेननायाव गोबां जे क'क्राझार साख्रिआवला गौथुमनि सोद्रोमाफोर लोगोसे फिथिखा थुनलाइयारि गौथुमनि सुबुंफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंदों। दा आंल' नङा बर' माहारिनि जायफ्रा माने बेबायदि हेफाजाब होनो हानाय केपासिटि दङ। सरकाराव थानाय जा सरकाराव थायै सुबुं जा जायहा बेबायदि केपासिटि दं बेफोर गेदेमा सुबुंफोरनि जिउ खौरांजों लोगोसे बिथांमोननि मावलांनाय हाबाफारिखौ जुदि जोङो थुननानै दोननो हायोबा बेखौ बुथुमनानै बिजाब महराव दिहुननानै जुदि दोननो हायोबा बियो जोंनि थुनलाइनि बाख्रियाव मोनसे गोग्गोम मोनसे खामानि जागोन होननानै आं सानो। आरो इयुनाव आङो जेसेबां हायो आं माने खेंसालियैबाबो मदद होलांनो नाजालांबाय थागोन। आरो जायफ्रा गोसो गुदुं सुबुंफोर दं
बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि हाबाफारिफ्राव मदद होलाङो। मानो होनबा थांनानै थानाय समाव जोङो जेसेबां हायो मावलांनांगौ। जिउआ बारा गोलावथ' नङा, जेसेबां सम जिउआ दङ अब्लासिम जिखिनि जों हायो बेखौ मावलांनो जुदि नाजायोबा मोजां जायो होननानै आं सानो। गोबां मानसिफ्रा रंजा बाजायै बा बेबायदिनो नाङा बाङा खामानिफ्राव रां रुफा गारनानै समखौ माने आदानि खालामो। दा नैबेबायदि खामानिखौ जुदि जडिस' जानानै एफा एनै जों जा रां आरजियो बेफोर खामानिखौ बेफोर हाबाफारिफ्राव एसे जुदि जों अनसुंथाइ हरोब्ला जोंनि थुनलाइयाबो जौगागोन, जोंनि जारिमिना गोजोर जागोन, जोंनि हारिनि सोदोमस्रिया जौगागोन आरो मुलुग दरबाराव जोंनि जे सोदोमस्रि आरो जोंनि सिनायथि बियो गोसारगोन होननानै आं सानो। दिनै खुब मोनसे बर' हारिनि थाखाय गोसोखांथाव सान। बेयो जाहैबाय बर' हारिमु सान। आरो बर' हारिमु सान माने अस्ताद कामिनि कुमार नार्जारि, जाय अस्ताद कामिनि कुमार नार्जारिया 1926 इं मायथाइनि 9 नभेम्बर खालि बे बामोनखुरा गामियाव जोनोम जादोंमोन। बिथांनिनो जे मुसुखा, बे मुसुखा थिलियाव दिनैहाय जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला बर' साख्रि आवला आफाद, फिथिखा हानजा, लोगोसे बिरनाखाता मौजा क्लाब काम लाइब्रेरि जथायै मोनसे बेंखन सावरायमेल लादों। बिथांनि हारिमुनि बिथिङाव, बर' हारिमुनि बिथिङाव जे बिहोमा होबोनाय बा बर' हारिनि हारिमुखौ नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव जे प्रमसन खालामलांनाय, बेफोरनि सोमोन्दै सावरायनो थाखाय मोनसे दिनै दिन थिग खालामनाय जादों। बे आसा खालामो बे हाबाफारिया मोजां जाफुंलांगोन। आरो बिथाङा जे बर'नि बे हारिमु, मोसामु हारिमु, बेखौ माने 1957 इं मायथाइयावनो दिल्ली बादियाव हारिमु हान्जाखौ लांनानै बागुरुम्बा मोसानानै सेथि बान्था आवग्रायनो हादोंमोन। आरो बिभिन्न समाव दिल्ली बा गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा बर'नि हारिमु मोसामु बा बर'नि सिनायथिखौ दिन्थिहैदोंमोन। बिनिनो फिथाइ महरै बिथाङा 1987 इं मायथाइयाव बर'फोरनि गेजेराव सिगांग्रो संगित नाटक एकाडेमि बान्था आवग्रिनो हादोंमोन। आरो बे बान्थाया बर'फोरनि नङामोन, दुलाराय भारतबर्षनि ट्राइबेलफोरनि गेजेरावनो बिथाङा बे बान्थाखौ आवग्रिनो हादोंमोन। दा बिथांनि मुङैनो दिनै मोनसे मोजां हाबाफारि लादों। बे ओनसोलनि बिरनाखाता ओनसोलनि गासै 19था गामिफोर लोगो नांनानै, लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' साख्रि आवला आफाद, फिथिखा हानजा मोनसे मोजां हाबाफारि लादों। बिनिनो दिनै बिबार बावनाय, मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया एसेखिनियावनो जाबाय आरो जागासिनो दं। सोर बावजेनगिरि हिसाबै बाहागो लादों? बावजेनगिरि हिसाबै अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनिनो नैथि फिसाला, गिबि फिसालाया रुंसारि जानायलाय नैथि फिसाला जहरलाल नार्जारि बिथाङा बिथांनि मुसुखायाव बिबार बावजेनदों। बेजों लोगोसे अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनिनो सेथि फिसाज्लानि बिहामजो सम्बारि नार्जारि, बेजों लोगोसे आरो बिहामजो उन्दै सासेबाव मिरु नार्जारि, बिसोरो बावजेनग्रोदों आरो। आदसा, जोङो बेवहाय मोननै मुसुखायावहाय बिबार बावनाय ओंथिया बबे? बेवहाय सानै गेदेमा सुबुंनि मुसुखा बाव इनस्टल खालामनाय जादों। सेथियावनो जाहैबाय अस्ताद कामिनि कुमार नार्जारि आरो बेजों लोगोसे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म। दा अस्ताद कामिनि कुमार नार्जारिखौ दिनैनि दिनाव बिबारजों मान बावनायजों लोगोसे जोङो बे ओनसोलनि गासिबो रायजो राजाफ्रा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मखौबो मान बावफादों आरो बिथांखौबो गोसोखांदों। बुंनो थाङोब्ला माने दिनैनि बे जे हाबाफारि जोबोद मेहेर गोनां आरो। बेंखन सावरायमेलावहाय मा आयदाखौ लानानै सावरायनो थांखि लादों? बेंखन सावरायमेलाव आयदाफारियै माने बिजाब गांसे बेखेवगोन अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि, बिथांनि बिहोमानि बा जिउआव खामानि मावलांनायनि, हारिमुनि बिथिङाव बिनि सोमोन्दै मोनसे दुलाराय बर' साख्रि आवला आफाद क'क्राझारा माने
मोनसे बिजाब बेखेवगोन बेजों लोगोसे मोनसे इन्टारेक्सन जागोन बिथांनि जिउनि हाबा मावनायनि सायाव आरोखि बेखिनियानो। आलासि हिसाबै जोंहा माने क'क्राझार जिल्ला बर' साख्रिआवला आफादनिफ्राय दुधनैनिफ्राय माखासे आलासि हान्जाफोर लेंहरदों जायफोरा माने अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि सोलोंसामोन आरो जायफोरा अस्ताद कामिनि कुमार नार्जारिजों भारतबर्षनि बिभिन्न ओनसोलाव बर'नि हारिमुखौ दिन्थिहैनो मोसाहैनो बे सुबिदाखौ मोन्दोंमोन बिथांमोना फैगासिनो दङ। बेजों लोगोसे माखासे लिरगिरिफोर गागि लिरगिरिफोर बे ओनसोलनि माखासे लिरगिरिफोर बिसोरो बे दिनैनि बे बेंखन सावरायमेलाव बाहागो लागोन। बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा बे मोननै थुनलाइ गौथुमनि जानानै जोङो अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि सोमोन्दै गुवारै सावरायमेल खुंनो दिनै लाहार फाहार खालामदों। दा बिबार बावखांबाय बिनि उनाव बाथ्राफोर सावरायनाय जागोन। बे सावरायनायनि मोनसे गिदिर बाथ्राया जाहैबाय बे सावरायनायजों लोगोसे जोङो गांसे 350 बिलाइनि मोनसे अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि सायाव लिरनाय गोरों गोराफोरनि रायथाइफोर सावगारिफोर गासैखौबो जों बेवहाय थिसनदों बेखौ दिनै बेखेवनाय जागोन। आरो बिनिफ्राय कामिनि कुमार नार्जारिया फोरोंलांनाय आमजङा खोला गवालपारानि आमजङा ओनसोलनि कामिनि कुमार नार्जारिया जाय गामियाव 11 बोसोर थादोंमोन बोसोर 10 बे जायगानि मोसाखावरिफोर दिनै बेवहाय मोसागोन। कामिनि कुमार नार्जारिया जेरैबायदि फोरोंलांदों बेबादिनो बिसोर मोसागोन। आरो बिनिफ्राय बेनो दा गोथोङै फोरोंनाय सोलोंसाफ्रा दाउ थै लोंनाय मोसानायखौ मोसानानै दिन्थिगोन।